बाक्सानि सालबारि फरायसालिमायाव फालिदों 40थि गायसनथाइ साननि फालिथाय। बाक्सा जिल्ला सालबारि फरायसालिमानि नब्लाङाव IQSE आरो सालबारि फरायसालिमानि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों 40थि गायसनथाइ सानखौ फालिनाय जायो। बे सानखौ लोब्बा लाखिनानै फरायसाफोरनि गेजेराव हरखाब बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय हाबाफारिखौबो खुंनाय जादों। सालबारि फरायसालिमानि 40थि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै फारियै फिरफिला बिरहोनाय लाइसि बेखेवनाय हाबाफारिखौबो खुंनाय जायो। लोगोसेयैनो बादायलायनायाव देरहासारनाय 3 फरायसाफोरनो नोगोद रां आरो गांफा गांफा बिजाबखौ बान्था हिसाबै होनाय जायो। हाबाफारियाव भबानिपुर बिधान सभा बियाबनि MLA पनिन्दर तालुकदार, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि प्रलिप नार्जारी आरो सालबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिनोद मोसाहारियाबो बाहागो लाफैदों। गोजोननाय थाबाय। दिनै सालबारि फरायसालिमायाव गायसनगिबिखौ सोमोन्दो लाखिनानै 40थि फसंथान सान एबा गायसनगिबि सान महरै जों फालिनाय जादों। बे फालिनाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै फुंनिफ्राय जोंहा गोबां हाबाफारि जालांबाय। बे हाबाफारि मादाव जों गिबियावनो कलेजनि फ्लेगखौ बिरहोबाय। बेनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि एक्सटेम्पर स्पिच बेखौ होनाय जादों कम्पिटिसनखौ। बे कम्पिटिसनाव 3नो प्राइज होनाय जाहैबाय। सासेया 3नि मादाव लेखा गांफा आरो फार्स्ट प्राइजनो जों 1500, सेकेन्ड प्राइजनो 1000, थार्ड प्राइजनो जों 500 रां केस मानिबो होनाय जादों। बिथांमोननिया सासेनिया जाबाय नेरसोन भारत बसुमतारिया सेथि मोननो हादों, नैथियाव सानसुमा बर'आ मोननो हादों, थामथियाव पंकज स्वर्गियारि बिथांमोना मोननो हादों। जों जोबोद गोजोननाय मोनदों। उनफोरावहाय बिदि हाबाफारि जाबावोब्ला जों बेफोरबायदि फरायसाफोरखौ थुलुंगाखांनाय आरो बिसोर जाहाथे एक्सपार्ट जायो लाइफआव, साफा लिडारशिप जानो हायो, साफा गोख्रों नोगोरारि जानो हायो। बेनि थाखाय जों बिथांमोनखौ बेफोरबायदि हाबाफारिजों लोब्बा लाखिगासिनो दं। दा थिग बेनि उनावहायनो जोङो सालबारि फरायसालिमायाव बर' डिपार्टमेन्टनि इन्जुर लाइसि आर'नाइ इन्जुर लाइसि बेखेवनाय जादों। बे आर'नाइ इन्जुर लाइसियाव जोबोद समायनायै बिथांमोना एरखांदों। बर'नि हारिमु, गाननाय जोमनाय, दामनाय देनाय, खाम, सेरजा, सिफुं, बागुरुम्बा मोसानाय, दुब्लिबारियाव माइ गायबाय थानाय समावहाय हालुवानो एबा हालेवग्रानो माइ हैनाय, बे ओंखाम हैनो थांनाय, बेफोरो सावगारिखौ जोबोद मोजाङै सेबखांदों आरोखि। जों जोबोद गोजोनदों। बेनि उनावहाय जोंहा कम्पिउटार लेब ICT आरो कम्पिउटार लेब बेखौ दिनै बेखेवनाय जादों। जों मिजिंथिदों नैबे कम्पिउटार लेब आरो ICTनि जरियते जोंनि फरायसाफोरखौ जोंनि क्लास थानाय समाव रुटिनाव थिसनफानानैनो बिथांमोननाव डिप्ल'मा कर्स, सार्टिफिकेट कर्स, गुबुन कर्सफोरखौ होनाय जागोन आरोखि। बेफोरबायदियै जों बिजाथि थिसननो हाथ'वाखै, बिजाथि नागिरगासिनो दङ रोंगौथि गोनां। उनावहाय जोङो मोनसे अपेनिं सेरेमनि लादों। बेवहाय जोंजों लोगोसे जोंनि गभर्निं बडिनि प्रेसिडेन्ट एबा जोंनि 41 नं भबानिपुरनि MLA पनिन्दर तालुकदार बिथाङा नुजाफैदों चिफ गेस्ट महरै। डिस्टिंगुइश गेस्ट हिसाबै जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि डक्टर प्रलिप नार्जारी VC नमिनि बिथाङा नुजाफैनो हादों। आरो डिस्टिंगुइश गेस्ट हिसाबैनो जों TCLCCनि चेयारमेन बिथां बिनोद मोसाहारिखौ लेंनानै लाबोनाय जादों। बिथांमोना जोबोद मोजां सुबुरुन होदों आरो बिबुंथि लाखिलांदों। आरो जोंनि फरायसाफोरा गोख्रों नोगोरारि जानाय, मोजां रोखोम सोलोंथाइ लानाय बेवहाय सुबुरुन होदों। आरो बेवहायनो जोङो बर' बिफाननि गांसे जार्नेल बेखौ जों बेखेवनानै होदों। आरो पनिन्दर बर' बिथांनि लिरनाय
बाथोननि मालिथा होननाय बे लेखाखौ जोङो बेखेवनानै होनाय जादों। जोबोद मेहेर गोनां जादों दिनैनि बे जोंहा जथुमाया आरो बेफोरबायदि जुदि सम सम जाबाय थायोब्ला आरो जोंनि फोरोंगुरुफोरा बेफोरबायदि लिरनाय खामानियाव मुखुब जायोब्ला निस्सय जोंनि फरायसाफोरा सुबुरन मोनगोन आरो जोंनि हारिनि लोगोसे ओनसोलनि लोगोसे देशनि जौगाखांनाय जागोन होननानै जों मिजिंथियो। आरो बेफोरबायदिनो जोंहा जिहेतु फैगौ बाराव साइन्स स्ट्रिमा इन्ट्रडिउस जासिगोन, फ्राय जोंहा एप्रुभेल मोनजोब्बाय, जों बेफोरनि थाखाय सिस्टेमाव थांगासिनो दं, खामानि मावगासिनो दं। जों उइदिन जानुवारि फेब्रुवारि जोङो पारमिसन आरि मोनजोबोब्लाथाय एडभार्टाइजमेन्ट होनानै एपइन्टमेन्टफोरनि प्रसेसखौ गभर्नमेन्टनि सिस्टेम बायदि खालामनो थाखाय लादों। आरो फैगौ एकाडेमिक सेसननिफ्राय जों साइन्स स्ट्रिमाव फिजिक्स, केमेस्ट्रि, मेथ्स, बाय'लजि, बटानि बे मोनबा डिपार्टमेन्टखौ जोङो इन्ट्रडिउस खालामनानै जोंनि फरायसा बे गोग्लैसोना थानाय ओनसोलनि फरायसाफोरखौ जों मोजां रोखोमै फोरोंनानै मानसि खालामनो हागोन बे मिजिंखौ लानाय जादों। आरो मिजिंथिदों जोंहा फैबाय थानाय नैबे नाक एसेसमेन्ट जानो जोंहा थांगासिनो दं। डेटआ थिग जायाखै, जों SSR रेडि खालामगासिनो दं। जेब्ला SSRआ जोंहा डिसेम्बराव रेडि जागोन अब्लानो जों साबमिट खालामगोन आरो गोबां रोंग'साफोरनि जों बिथोन लागासिनो दं। मोजां रोखोमै नाकनि एसेसमेन्टखौ खालामनो हागोन आरो ग्रेडखौ मोजां मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। जोंनि स्टाफफोरा, जोंनि फरायसा बिथांमोनाबो जोबोद खस्थ' खालामगासिनो दं। दा मिजिंथियो सालबारिनि जिखिनि गार्जेन कमिउनिटि दं, वेल उइसार दं, बिथांमोनाबो जोंजों मदद आरो हेफाजाब अरायबो होबोगासिनो दं। बेखिनि मिजिंजों जोंनि साननाय आरो थांखिया सालबारि फरायसालिमाखौ गोजौसिन स्तराव लांनो हागोन होनना जों मिजिंथिदों आरो। गोजोन्थों। শালবাৰী অঞ্চলৰ কাৰণে আমাৰ ভাল খবৰে। যোৱা মাহত আমি 1 কোটি টকাৰ বিল্ডিং ইনগ্ৰেশ্যন কৰিলোঁ WBTৰ পৰা পোৱা। আজি আমি এই কম্পিউটাৰ লেবটো ইনগ্ৰেশ্যন কৰিলোঁ। আৰু ইম্পৰ্টেণ্ট ছাবজেক্ট আছিল। মই প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াকো ক'লোঁ, আমাৰ CMক, তেখেতে পইচাটো দিলে, ৰিলিজ কৰি দিয়াৰ পিছত এইটো আমি আজি উন্মোচন কৰিবলৈ সমৰ্থ হ'লোঁ। আশা কৰিছোঁ, আশা কৰাই নহয়, এইটো বহুত লাগতিয়াল বস্তু আছিল আৰু আজিৰ পৰা এই অভাৱটো মৰিলে। আৰু ইয়াৰ পিছত কম্পিউটাৰ কেইটামান লগা আছে, আমি আমাৰ কিবা ফাণ্ডৰ পৰা ব্যৱস্থা কৰি দিম। গতিকে আমাৰ শালবাৰীৰ যিটো ল'ৰা ছোৱালীৰ ইচ্ছা, আগ্ৰহ শিকাৰ কাৰণে, সেই আগ্ৰহত কিন্তু আমি অভিভাৱকখিনিও, মই বিধায়ক হিচাপে, আমাৰ বিনোদ TLCCৰ সভাপতি হিচাপে আমি জোৰদাৰ এটা এই প্ৰচেষ্টা চলাই আছোঁ। এইখন এখন উন্নত মানৰ শিক্ষানুষ্ঠান আমি গঠন কৰিম। আজি বৰ্তমান 12টা আছে না? বৰ্তমান 12টা আছে আৰু 10টা আমাৰ TLCC দিব, ময়ো দিম কেইটামান।